खौरां हांखो मोनफैयोमोनलाय अब्ला जागायनि नङा होमबा खौरां हांखो नङा होमबा consonant letters नङा होमबा नायनि नङा होमबा मामोनलाय ख नङा होमबा ख घ ङ छ तिथिउ स गैया ज जह निय थ नैबे थ नङा होमबा द दह मिदना नङा होमबा थ द ध ध दिन्थिया नङा होमबा फ प ब बह म नङा होमबा लोगोफोर इन्टिस्टिय र ल वब्ब थालबात्स मिनास दिन्थियास ह नङा होमबा लोगोफोर क्यक तिसनार दहबिनार खन्डथ नङा होमबा अनसात बिसर्ग एन सिन्दु बिद्रु मोनफैयोमोनलाय लोगोफोर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 बेसेबां दं लोगोफोर टोटाल 40 नङा होमबा ओमफ्राय बर'नि होमबा बर'नि खौरां रिंसारथि नङा होमबा बर'नि खौरां रिंसारथि जोंना मामोनलाय लोगोफोर नैबे ख नङा होमबा ख ग नङा होमबा ग ङ नङा होमबा मा दंमोनलाय ज गैया ज मा दंमोनलाय बावथ' गैया नैबे थ दं थ हान्थुना दं दिन्थिया न दं नङा होमबा नैबे फ दं ब बह म बह नङा दे म नैबे मसो बे बह नङा दे इन्टिस्टिय र ल वाब मोनब्रै दं इन्टिस्टिय र ल वाब ओमफ्राय दिन्थिया स दं आरो ह अब्ला मोनफै जाखो जोंना 16था जादोंना जायाखै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 अब्ला 16 दं बर'नि बे बर' रावनि गारां हांखो लोगो नङा होमबा गारां हांखो मा मोनलाय लोगोफोर नैबे नङा होमबा सराया होरसै दोरगै नङा होमबा होरसौ दोरगौ होरसोरि ए ऐ औ नङा होमबा बेखौ जों जायगा फराय मोनो मामोनलाय गाराङाव गाराङा गारां इ गोलाव इ गुसुं इ बेफोरबायदि फराय मोनो नङा होमबा दाना बे जों जेनेरेल नङा होमबा बे जेनेरेल दाना बर'नि रावनि गारां रिंसारथि नङा होमबा बावेल फनेम्स अफ बर' लेंगुवेज नङा होमबा बावेल फनेम्स अब्ला जोंना मा दंमोनलाय नैबे दं नङा होमबा लोगोफोरनि सरायाव मा दं सराया दं होरसै दं होरसौ दं ए दं ओ दं मोनसे थाबाय नामा जाबाय बेसेबां मोनसेखो गासैबो मोनफैदोंमोनलाय लोगोफोर जेनेरेलावहाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 टोटाल 11 दं ओमफ्राय बर'आवहाय 1 2 3 4 5 6 बे अनलि फर बर' लेंगुवेज